Hello friends, welcome to English in Bodo channel. आंनि English in Bodo channelआव नोंसोरखौ बयखौबो बरायबाय। So बे चेनेलनि गेजेरजों English subjectsनि सोमोन्दै आं लालांगोन। बेनो जाहैबाय textbook and grammar. English textbook आरो ग्रामारनि सोमोन्दै. So hope you are interested in learning. So जोङो दिनै क्लास 10 नि सेकेन्ड एपिसोडआव लागोन क्लास 10 नि फार्स्ट लेसन A letter to God. जों थांनाय भिडिअआव जों लालांखाबाय जे बिनि खेथिया धंस जाजोबबाय बिराद दुखु नांबाय दिनैनि सेकेन्ड एपिसोडआव जोङो नायलांसै But in the heart of all who lived in that solitary house in the middle of the valley, there was a single hope held from God. So बिनि एरियायावथ' रावबो गैया बे हारसिंल' न'खर बिनिखायनो बे रावनिफ्रायबो आसाबो खालामनो हाया रावनिबो हेल्प So बियो मोनसेल' आसा खालामबाय there was a single hope मा आसा खालामखो help from God थारमाने इसोरनिफ्राय सहाय Don't be so upset even though this seems like a total loss. Remember, no one dies of hunger. आरो बियो बुंबाय लेन्सआ बुंबाय गावनि परियालखौ Don't be so upset. दुखु जानाङा थारमाने बे मोनसे आइडिया मोनबाय जे आङो इसोरनिफ्राय हेल्प मोनगोन बेनिखायनो बियो मा होनखो Don't be so upset even though this seems like a total loss. थारमाने टटेल गावनि खेथिया लकसान जालांदोंब्लाबो जेबो सिन्था खालामनाङा No one dies of hunger. रावबो उखैनानै थैया मानो होनदों नायलांसै That's what they say. No one dies of hunger. बिसोरो बेखौनो बुङो होनदों No one dies of hunger. थारमाने बे जाहैबाय बिनि एरियायाव बेफोरबायदि रायलायो खोमा बेनिखायनो they say होनदों रावबो बुङाखै खिन्थु बिसोरो बुङो होनदों आरो they say All through the night, Lenso thought only of his one hope, the help of God, whose eyes, as he had been instructed, see everything, even what is deep in one's conscience. बे हराव बियो मोनसेल' आसा खालामबाय जे इसोरनिफ्राय आं सहाय बिनांसिगोन To all through the night, हरसे आरो बिनि मेगनाव सोरनिल' हेल्प नुदों बियो इसोरनि सहायल' बि सानगासिनो Lenso was an ox of a man working like an animal in the fields थारमाने बियो ओरैबायदि खामानि मावो जुनार बायदि खामानि मावो बिराद खस्थ' मावो खेथि मावग्राफोरखौ नों बेसे खस्थ' बिसोरो मावो दाङो बिनिफ्राय बोसोरनि जानो गोनांखौ जोङो जमा खालामो स' बेबायदिनो थिग बेबायदिनो लेन्सआबो सासे फार्मारमोन नालाय लेन्स' वाज एन अक्स अफ ए मेन अक्स माने मा मोसौ बलद स' मानसि महरै बियो मोसौ बलद बायदि मावो होनदों आरो But still he knew how to write थेवबो बियो लिरनो रोङो मा रोङो लिरनो रोङो The following Sunday at daybreak he began to write a letter which he himself would carry to town and place in the mail. तारमाने following Sunday माने following Sunday को मानो होनदों मानो बाहायदों following Sunday माने जाहैबाय Sunday खालि बियो लिरदों नालाय मैया बायदियाव सानदों तारमाने मैया Saturdayआव बियो सानदों आरो ओमफ्राय Sunday following Sunday he wrote a letter मा लिरखो बियो नाय लिरनानै तारमाने बियो post अफिससिमबो थांबाय बे टाउनसिमबो लाना थांबाय लेटारखौ आरो मेलाव सोबाय It was nothing less than a letter to God. बे जेबो नङा तारमाने letter to God. इसोरनि लाइजाम God he wrote. तारमाने बियो लिरदों God लिरग्रोबाय तारमाने God if you don't help me my family and I will go hungry this year. Hungry माने मा उखैना थानांगोन बे बोसोराव नों जुदि सहाय खालामोबा आंनि परियाल आरो
गासैबो जोङो बे बोसोराव उखैनानै थानांगोन होनना लिरबाय. I need 100 pesos in order to sow my field. Sow माने मा? खेथि फोफिननो थाखाय बियो मा बिदों 100 pesos. थारमाने pesos माने मा बियोखौ मेक्सिक'आव बाहायो बे कारेन्सिया. स' बियो जोङो हमनो हायो जे बा साननो हायो जों मेक्सिक' कान्ट्रिनि स्ट'रि. So in order to sow my field again माने 100 थाखा नांगौ आंनो खेथि खालामफिननो थाखाय. And to live until the crop comes because the hailstorm dash. माने माबा माबि लिरबावबाय आरो माने बियो मा होनदों बेनो खेथिबो मावनो नांगौ आरो बे खेथि मावफिननाया बै खेथिखौ मोनफिनजासिम थारमाने बेनो थांनानै थानो थाखाय फैसा एसेबो नांगोन थारमाने बेजोंनो बियो मेनेज खालामगोन 100 थाखा. हेलस्ट्रम माने मा बिकज द हेलस्ट्रम सो एन्ड सो माने बियो एक्सप्लेन खालामबाय मा जादों हेलस्ट्रमजों बारजों अखाजों माबायदि जाजोबखो बेखौ माने एक्सप्लेन खालामबाय आरो लेटाराव. He wrote to God on the envelope माने बियो लिरदों he wrote to God थारमाने एनभेलप सायाव खाम सायाव मा लिरखो बियो to God. बेयाव नायनो हागोन. Put the letter inside and still troubled went to town. माने still troubled माने मा दाबो फुरथि जायाखैमोन माबा मोनसे गोसोआव जायाखै बायदि प्रब्लेम मोनगासिनो माने बिनि गोसोआव. At the post office he placed a stamp on the letter and dropped it into the mailbox. दा एबार बै मेलाव थांनानै बियो थारमाने पोस्ट अफिसाव थांनानै बियो मा खालामखो he placed the stamp on the letter and dropped it into the mailbox. स्टाम्पबो नांगौ खामाव स्टाम्पखौ आं देखायदों एसे नाय पिक्चाराव. स' स्टाम्पखौ सिथाबनानै बियो लेटारखौ मेल बक्सखौ आं देखायगोन. स' मेल बक्सआव बियो सोहैबाय आरो. One of the employees who was a postman and also helped at the post office went to his boss laughing heartedly and showed him the letter to God. सासे one of the employee माने बेवहाय मावग्रा कर्मचारि पोस्ट अफिसाव माने मा जाखो बियो who was the postman बो बियो बेयावनो मावो थारमाने postman and also helped at the post office माने हेल्प खालामो आरो अफिसनि खामानिफोरखौबो. went to his boss माने सोर पोस्ट मास्टार. पोस्ट अफिसाव सोर थायो मेना जेरै बेंकआव बेंक मेनेजार थायो बिदिनो पोस्ट अफिसाव पोस्ट मास्टार थायो. laughing heartedly and showed him the letter to God थारमाने बियो लाइजामखौ लानानै बियो गावनि बसनो पोस्ट मास्टारनो हैबाय मिनि थारमाने. Never in his career as a postman had he known that address माने पोस्टमेन जानानै दिनैसिमबो आं थारमाने बेबायदि एड्रेसखौ नुफेराखै जाहैबाय बिनि सिगाङाव. The postmaster a fat amiable fellow postmasterआ बेसे माबायदि महरखौ दिन्थिदों fat होनदों amiable fellow also broke out laughing बिबो मिनिफाबाय postmanजों. But almost immediately he turned serious and tapping the letter on his desk commented, "What fate! I wish I had the fate of the man who wrote this letter." But almost immediately he turned serious. थारमाने बियो थाबैनो आखौ सिरियास जाफिनबाय. मा सानखो बियो एफा बिश्वास इसोरनि सायाव बे बिश्वासआ आंनावसो थानांगौमोन जाहैबाय पोस्ट मास्टार. ओरैबायदि बिश्वास खालामो इसोरखौ बे लेटारनि थ्रुयै बियो बुजिनो मोनबाय जाहैबाय. Starting up a correspondence with God थारमाने बियो इसोरजों एफा लोब्बा दं
एफा इसोरनि सायाव बिश्वास दं, नारसिननाय दं. So in order to shake the writer's faith in God, the postmaster came up with an idea. Answer the letter. तारमाने बियो बे लेटारखौ नायनानै बियो मोनसे गोसोआव सानखांबाय, आइडिया मोनसे मोनबाय जे बियो बे लेटारखौ एन्सार होगोन आरो. But when he opened it, it was evident that to answer it, he needed something more than goodwill, ink and paper. तारमाने बियो मा होनखो, तारमाने एन्सार होबाल' जाया, लेटारखौ फरायनायाव मोनबाय जे सियाहि आरो पेपारजोंल' जानाय नङा जाहैबाय. लिरनानै एन्सार हरबाल' जानाय नङा. दा बेथ' बिदों फैसाखौथ' एन्सारजों जानाय नङा. फैसाखौ बहाय मोनगोन दा? But he stuck to his resolution. सानखांबाय थेवबो मोनसे सल्युशन दिहुनथारनांगोन होननानै. He asked for money from his employees. बियो गावनि कर्मचारिफोरनिफ्रायबो एसे खांनो हमबाय. He himself gave part of his salary. बे गावनि दरमाहानिफ्रायबो एसे पार्ट होबाय. And several friends of his were obliged to give something for an act of charity. बिनि गावनि पोस्ट मास्टारनि लोगोफोरनावबो बियो कालेक्शन खालामनानै होबाय. For an act of charity माने जोङो दान होनाय बायदि जोङो होनोसै बिनो होननानै सल्युशन मोनसे दिहुनबाय. It was impossible for him to gather together the 100 pesos. So he was able to send the farmer only a little more than half. So मा बुंखो? It was impossible होनदों. माने एफा बुरजा फैसा एमाउन्ट 100 पेसोसआ बै दिनाव बिराद बुरजा फैसा. So बियो बेखौ फैसाखौ बुथुमनो हायाखिसै तारमाने जमा जायाखिसै बिसिम 100. किन्तु मा जादों? He was able to send the farmer only a little more than half. माने more than half माने आधानिख्रुइल' एसे बांसिन. 100 थाखा नालाय आधाया 50 निख्रुइ एसे बांसिन आरो. He put the money in an envelope addressed to Lenso and with it a letter containing only a single word as a signature, God. माने बे एनभेलपआव फैसाखौ सोबाय, बेनिफ्राय एनभेलप सायाव लिरबाय to Lenso. आरो बेवहाय जेबो लिराखै पेपार मोनसे लिरदों, जास्ट साइन हरदों God. जोङो oral comprehension check दं, question answers होदों बेवहाय. Who or what did Lenso have faith in? What did he do? बे कुइसनानो जाहैबाय लेन्स'आ सोरनि सायाव एफा बिश्वासमोन आरो बियो मा खालामदोंमोन होननानै सोंदों. मा खालामदों बेखौ मिथिखायो. ओरैबायदि बिश्वास जे गावनि खेथिया धंस जानायाव इसोरनोबो लाइजाम लिरदों आरो. Who read the letter? सोर फरायनाय लेटारखौ? पोस्टमास्टार बा पोस्टमेनासो फार्स्ट फरायग्रोदों आरोना. What did the postmaster do then? पोस्टमास्टारा बिनि उनाव मा खालामखो? तारमाने बेवहाय लिरनांगोन बिनि सेकेन्ड कुइसना जागोन who read the letter. बेखौ पोस्टमास्टारसो लिरनांगोन. मानो होनोबा थार्ड कुइसननिफ्राय जों साबसिन बुजिनो मोनो दे what did the postmaster do then? पोस्टमास्टारा मा खालामखो बिनि उनाव? तारमाने बिनि उनाव माने फरायखांनायनि उनाव. लजिकखौ नायसे फरायखांनायनि उनाव मा खालामखो तारमाने. आरो बियो फरायखांनायनि उनाव मा खालामदों? फैसाखौ हरनो सानबाय. An act of charity. So जोङो नेक्स्ट पार्टआव फैबावनोसै. Let us continue the class. The following Sunday, Lenso came a bit early than usual to ask if there was a letter for him. Following Sunday माने आखो नेक्स्ट सानडे खालि मा खालामखो बियो आरो फैफिनबाय पोस्ट अफिसाव. एसे थाब फैबावदोंसो बे देवबार खालि. It was the postman himself who handed the letter to him, while the postmaster, experiencing the contentment of a man who has performed a good deed, looked on from his office. बियो सानदों जे बिनो फैग्रोमोना पोस्टमेना बे लेटारखौ लाइजामखौ होबाय जाहैबाय.
होनायनि उनाव बिखौ फरायगोनखौ बै पस्टमास्टारा गावनि अफिस सिंनिफ्राय नायखुमा हरगासिनो। खारन बियो गाव सानदों जे आं मोजां खामानि मावदों, बिनो जि सहाय बिदों, इसोरथ' गैया नालाय, दा गावनि आखाइनिफ्रायनो सहाय होनो सानदों। बियो बेसे सोमोनांथाव, इसोरनिफ्रायथ' बिदि मोनथावना नङा। स' बियो माने गावनि गोसोखौ फुरथि खालामनो थाखाय बेखौ नायगासिनो बियो मा खालामगोन, माबायदि सारप्राइज जागोन आरो। Let us continue. Lenso showed not the slightest surprise on seeing the money. Such was his confidence. लेन्स'आ एसेबो सारप्राइज जायाखै, एसेबो आसरित जायाखै बे लेटारखौ नायनानै। ओरैबायदि कनफिडेन्स बियो। मानो सारप्राइज जायाखै नायदो। But he became angry when he counted the money. नाथाय बियो रागासो जोंफिनबाय फैसाखौ साननानै। God could not have made a mistake. इसोरा मिस्टेक खालामनाङामोन खोमा। Nor could he have denied Lenso what he had requested. बियो आंनि बिनायखौ फेलें खालामनाङामोन खोमा। आंनि जेसेबां बिदों, आं जेसेबां खावलायदोंमोन बेखौ हरजोबनांगौमोन इसोरा। Immediately Lenso went up to the window to ask for paper and ink. Window थारमाने काउन्टाराव पेपार एन्ड इंक बिहैबावबाय बियो। मानो बिखौ नायदो। On the public writing table he started to write with much wrinkle of his brow. Brow माने eyebrow. रागा जोंनानै नायबा एसे ओरै सिरियास जायो नालाय मानसिया। स' बेबायदि जानानै बियो लिरबावबाय, लेटार लिरबावबाय बियो। राइटिं टेबोलाव, पाब्लिक राइटिं टेबोल माने नोंसिनि अफिसाव मोनसे टेबोल अपेन दोनो, बेखौ फर्मफोर फरायनो थाखाय बेखौ फेसिलिटि होनाय जायो अफिसफ्राव। स' बेखौ होनो पाब्लिक राइटिं टेबोल। Caused by the effort he had to make to express his ideas. एकदम बिराद सिरियास लिरबाय बियो, आइडिया बाहायबाय। When he finished, लिरखांनायनि उनाव, he went to the window to buy a stamp. बे आरो काउन्टाराव थांबावबाय मा बायनो? Buy a stamp. स्टाम्पआ बेबायदि नायना ला, which he licked and then affixed to the envelope with a blow of his fist. थारमाने जों आथा गैयालाय गावनि गुस्थिजोंनो ओरै फिनानै माने सिथाबबाय आरो सुंबाय, फोरानबाय माने। फोराननो थाखाय जों एसे सुङा होनबा आथाफोर फुनबा होननानै बेफोरबायदि blow of his fist, with a blow of his fist. The moment the letter fell into the mailbox, the postmaster went to open it. बेथ' नायहरगासिनो अफिसनिफ्राय, बियो आरो थांनानै बे लेटारखौ मेल बक्सआव सोहैफिनबाय। सोहैफिननायनि लोगो लोगो बेयो एसे साइड जानाय लोगो लोगो पस्टमास्टारा मा खालामखो? बे लेटारखौ आरो दिहुननानै फरायफैफिननो सानबाय। It said, बे लिरदों, लेटारखौ फरायनानै होबाय, मा लिरदों नाय सेकेन्ड टाइम। God, of the money that I asked for, only 70 pesos reached me. थारमाने आं जेसेबां फैसा बिदोंमोन नोंनाव 70 फैसाल' आंनाव सफैदों। Send me the rest. बाखि फैसाखौ हर, since I needed it very much. आंनो जोबोद गोनांथि जानानै दं। But don't send it to me through the mail. Mail माने post जों माने आंनो हरनाङा जाहैबाय थारमाने। आरो मानो हरनाङा होनदों नों नाय? Because the post office employees, माने post office-नि कर्मचारिफ्रा are a bunch of crook. माने बिसोरो एसे crooked टाइपनिसो, एसे हेर-फेर खालामो खोमा, सैतान खालामो खोमा, लाखियो खोमा होननाय जाबाय बिना। डाउटसो जाबाय उल्था पस्ट अफिसनि सायाव। लास्टाव लिरबाय लेन्स'। स' बेनो लेसना। स' नोंसोरो बयबो बुजिबाय जानो हागौ लेसनखौ। स' प्लिज आंखौ कन्टिनिउ खालामनो थाखाय, आंखौ इन्सपायार खालामनो थाखाय आंखौ सापर्ट खालाम, आंखौ लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालाम। आरो बबे भुल जादों आरो नेक्स्ट भिडिअ'सआव माबायदि खालामनांगौ, आंनाबोथ' गासिबो जाफुंजोबा, बेनिखायनो आं नोंसिनाव खावलायो जे कमेन्टजों नोंसोरो एसे आइडियासफोर हर, एबा कमेन्टफ्राव भुलफोरखौ आंनो फोरमायहर। आं आसा खालामो
नोंसोरखौ बयबो एन्जय खालामो आंनि लेसन लानायखौ आरो बेवहाय कुइसन एन्सार होदों मोननैल' होदों जोङो बेवहाय लेसनखौ मानो फरायनांगौ जायो बुजिनांगौ जायो बेवहाय फार्स्ट पार्टआव मोनब्रै कुइसन सेकेन्ड पार्टआव मोनथाम कुइसन थार्ड पार्टआव मोननै कुइसन स' बारा गैया बेवहाय खोब जायोबा 10तासोल' दं 9तासोल' दं स' बिनिखायनो जोङो बुजियोब्ला जेसेबां कुइसन फैयो बेखौ जोङो एसेबाबो एन्सार होनो हागोन जोङो लेसनखौ पुरा बुजिनांगौआ जोंनि गोनांथि स' जोङो नैबे टेक्स्ट बुकनि माबाखौ नायग्रोनि जोङो एसे Number 1 Was Lenso surprised to find a letter for him with money in it? Surprise जादोंना बियो फैसाखौ मोननानै बिदि होननाय सोंनाय जादों बियो Was Lenso surprised to find a letter for him with money in it? फैसा थानायाव बे सरप्राइज जादों नामा होननानै So next number 2 What made him angry? बेखौ माया रागा फोजोंखो लेन्सखौ सोर रागा फोजोंखो बा माया रागा फोजोंखो बेनो आरो नेक्स्टआव थिंक एबाउट द टेक्स्ट बेवहाय होबावदों कुइसन मोननैसो होबावदों टेक्स्ट माने नोंनि बे लेसननिफ्राय नायनानै साननांगोन होनदों Number 1 Who does Lenso have complete faith in? सोरनि सायाव बियो एफा बिश्वास मोन होनदों Which sentence in the story tells you this? बबे सेन्टेन्सआ नोंखौ फोरमायो होनदों जे नों माखौ बबे सेन्टेन्सखौ नायनानै बबे बाथ्राखौ नायनानै नों मिन्थियो जे बियो एफा इसोरनि सायाव बिश्वास दं बेखौ लिरनांगोन Why does the postmaster send money to Lenso? Postmasterआ लेन्सनो मानो फैसाखौ हरनो सानखो बा मानो हरखो Why does he sign the letter God? आरो लेटाराव मानो God लिरना हरखो बे फैसाखौ हरदों किन्तु लेटाराव मानो God लिरना हरदों Number 3 Did Lenso try to find out who had sent the money to him? लेन्सआ नागिरनो नाजादोंना सोर हरदों फैसाखौ सोर हरदों बिदि सोंदों Why मानो Why not मानो नङा मानो सानाखै Number 4 Who does Lenso think has taken the rest of the money? बियो सोरखौ लादों होनना सानखो होनना सोंनाय जादों माने 100 बिदों नालाय बाखि 70 थाखाल' सफैदों बाखि फैसाखौ सोर लाखो होनना सोंनाय जादों बे डाउट खालामो What is the irony in the situation? What is the irony in the situation? Remember that the irony of a situation is an unexpected aspect of it. An ironic situation is strange or amusing because it is the opposite of what is expected. What is the irony in the situation? The irony in the situation को आं बे चार्टनि गेजेरजों बुजायलांनो सानदों बिसोरा लेन्सो आरो पोस्टमास्टारनि गेजेराव डिफरेन्स दं लेन्सआ जाहैबाय इलिटरेट आनएडुकेटेड फरायि एफा फरायि थारमाने पोस्टमास्टारा जाहैबाय लिटारेट एडुकेटेड मोजां फरायनाय सेकेन्ड नाम्बाराव दं फुल जाम्बा आरो पोस्टमास्टारा जाहैबाय वाइस बुद्धियक थिन नाम्बाराव लेन्सआ जाहैबाय बिलिभ इन गड फुल्लि बिराद बिश्वास खालामो पोस्टमास्टारा जाहैबाय बेखौ स्पिरिचुवेलि बियो इसोरखौ फुजिनो थाखाय वारशिप खालामनो थाखायसो बियो बिलिभ खालामो बियो एक्सपेक्ट खालामा इसोरनिफ्राय आरो लेन्सआ जाहैबाय एक्सपेक्ट खालामो 4 नाम्बाराव जाहैबाय he listen others that is dependent on others ideas or thoughts थारमाने बियो मालायखौ खोनासङो बांसिन मानो होनोबा बियो बुंदों they say so they say माने बियो मालाय बुंनायखौ बिराद बिश्वास खालामो बे सेन्टेन्स मोनसे दं That's why they say no one dies of hunger रावबो उखैनानै थैया होनदों स' बियो मालाय बुंनायखौनो बिश्वास खालामो स' उखैनानैथ' मानो थैया थैगोन स' पोस्टमास्टारनि केरेक्टारा जाहैबाय 4 नाम्बाराव he listens to himself बियो गावखौनो खोनासङो मानो होनबा बियो गावनो बुद्धियक स' नोङो डिफरेन्सखौ नायना ला सोरो
बिसास खालामो इसोरनि सायाव एबा डिपेन्डेन्ट आरो सोरो डिपेन्डेन्ट नङा। स' वी मास्ट हेभ द चेरिटी माइन्ड, माने दान होनायखौ नाजानांगौ। नाथाय पस्ट मास्टाराबो बै लेन्सनाव सोंनांगौमोन जे टु गड, माने सोरनो हरनो होननानै। स' फार्स्टआवनो बे प्रब्लेमा सल्भ जाबायमोन। बेखौनो बुंदों आइरनि इन द सिटुएशन। आरो गोदान गोदान भिडिअस लाबोनो थाखाय आंखौ सापर्ट खालामबाय था। प्लिज लाइक, शेयार एन्ड साबस्क्राइब एन्ड कमेन्ट्स बिलो। थेंक इउ, बाय।